लोगोफोर गरम दिनै आंहा थाइसुम जानो नागिरदों आरोना नै थाइसुम जाना होनसै पुरा बायना लाबोदो माबाबो जानो नागिरदों नोंबो जागोन हे दासो मोनफैनानै नै दुगैबाय दुगैनानै थाइसुम जानोसै जोङो नै संख्रि आलौ लाखाबाय संख्रिबो लादो आलौबो लादो नै पुरा जानोसै ना बाबु बिगुर लेमगोना लेमा लेमा लेमलाया खोमालै ना जागोन जायाखैलाय जागोन हाखावबाय आं नै सावनो ओइ र' आं नों जाग्रोनो मोना सोल' माइखि थांलाय नोंलाय र'ब्रा जानोसै ओइ बिगुर सिगुर लेमलायाखै हले माबायदि जादों बोरै जादों बाबुनि बिदि जायो सोरबा माबा जानाया आरो आलौ जानांगौ आलौबो जानोसै जों नै आलौ गोथाव आइ संख्रि जाना एसे आरो थाइसे दंबावोसो जोंनाव नै ना आरो दंबावोसो न'आव संख्रि माखाया